बिजोङाव जों नुदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि बिटिआर ओनसोलाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ गैला होननानै बिथाङा फोसावदों दाखालि मिडियानि गेजेरजों। बेयो जोबोद दुखु गोनां। जाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जोबोद स्ट्रागोलनि गेजेरजों जोबोद जुजिनायनि गेजेरजों जोंनि जे गोदोनि बर'फोरनि सिगांसिन मिनिस्टार श्री रुपनाथ ब्रह्म, जोंनि ट्राइबेलनि मिनिस्टार श्री भीमबर देउरि बिथांमोननि दैदेननायावहाय 1947 मायथाइनिफ्राय 1983 मायथाइसिम फोसावजानाय जे जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ, बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकजोंहाय जोंनि ट्राइबेलफोरनि हा हुनि रैखाथि, हा हुनि मोनथाय आरो जोंनि जारिमिन, हारिमु, राव थुनलाइ बिनि रैखाथिखौ होबोनो हादोंमोन। बेखौ दिनै जे हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि बिटिआर ओनसोलाव गैला होननानै फोसावबाय, बेयो जोबोद दुखु गोनां। बेखौ जोङो दिनैहाय सोंखारिदों आरो बिथाङा थाबैनो जोंनि बर' रायजो राजाजों लोगोसे जोंनि ट्राइबेल माहारिनाव बिथाङा निमाहा बिनांगौ, जाहाथे बिथाङा इयुनाव बेफोर बाथ्राखौ बुङा। बेनि थाखाय जोङो बिथांखौ दिनै खावलायहरदों आरो इयुनाव जुदि बिथाङा बुंबावोबा बिथांनि सायाव जोङो गोख्रों लिगेल एक्सन लानाय जागोन। लोगोसेयै जोङो बर' माहारिया लोगोसे ट्राइबेल माहारिया बिथांखौ टटेल बयकट खालामनांगौ। जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जोङो जोबोद जुजिनायनि गेजेरजों मोनदोंमोन, बे मोननायखौ बिथाङा जे दिनै गैला होननानै फोसावबाय, बियो जोबोद दुखुनांथाव आरो मुगैथाव जादों। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।